लोगोफोर नायगिरि नोंथांमोन प्रफाइलावथ' नुनानै मिथिखानांगौ जानांगौ लोगोफोर आंनि नायगिरि साबस्क्राइबार नोंथांमोन लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर बेफोरबायदिनो आं लाबोबाय थागोन लेटेंग' भिडिअ लोगो गिबियावनो जोंहा आब' गेमस्रि बिथांनि भिडिअ लाइक माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय माबाफोर मोनसे गोरोन्थि जायोब्ला आरो बेखौ जास्ट एन्टारटेनमेन्ट थाखायल' बे भिडिअखौ बानायनाय जादों। Two number next video. हाँ बिल्कुल सही। बाबू तुमने अभी पाद मारा? पागल हो गए हो क्या? मैंने नहीं मारा। फेसबुक नायदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थां लोगोफोर गोदानब्ला लोगोफोर आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। मेरी बदबू आ रही है। मैं पाद नहीं मारती समझ में? हाँ बिल्कुल सही। Daun mani talabon mani dorjabon lockdown mani talabon. Next video daw jana birlangan aku kerang saya. हाँ बिल्कुल सही। मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये हम नों जेब्ला दाउ जाना बिरलाङोब्ला हाथर लाना खुबैख्लायगोन Fuck does that shot Kanda jigana nोंनि माबा माबि नुजालांनाय गेन्दा गुफुर बेफोरबायदि मोसानाय जोंहा नेक्स्टआव नायलायनोसै र' बा बडिसना मा होनो नोंथांमोनाथ' नुखादों जानांगौ सिगनेल होनायखौ गस्ला गानाबाबो जागौमोन नायबाय था बाजैमोन जोङो खालि एन्टारटेन खालामनोल' फैयो नों मिथिबाय नोंसोर बानायाबा जों माबोरै एन्टारटेन बानायो